हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय सलागोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन सलागोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै बर' शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै नोंथांमोना बे शर्ट मुभिनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे बड' कमेडि मोनसे शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खांखिला गोफार ओमफ्राय लोगोफोर बे खांखिला गोफार आबुं मोनसे शर्ट मुभियावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों प्रेक्टिकल बसुमतारी रैसु बर' जयन्त बसुमतारी प्रिया बसुमतारी फैलाव आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों जयन्त बसुमतारी बिथां मिउजिकखौ होदों राजु KHANGKHILA गवारि ओमफ्राय लोगोफोर बे खांखिला गोफार आबुं मोनसे बड' कमेडि शर्ट मुभिखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे मोनसे शर्ट मुभिखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम नायखाबाय आरो रिलिजबो खालामनानै होखाबाय बे बर' सावथुनखौ पार्ट बाय पार्ट बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय थादों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे खांखिला गोफार आबुं मोनसे बड' कमेडि शर्ट मुभिखौ गोबां रायजो राजाफ्रानो अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे बर' सावथुना अनसायनाय मोन्दों ओमफ्राय लोगोफोर बिथांमोना आरोबाव बेनि पार्ट 8 लाबोबावगोन दे लोगोफोर बिथांमोना बेनि पार्ट 8 खौ थाबैनो प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो लाबोगोन बिथांमोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दानिफ्रायनो बेनि पार्ट 8 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय नामा जुदि नोंथांमोना बे खांखिला गोफार आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 8 खौ दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बेनि पार्ट 8 खौ नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर लोगोसे निरासिमनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान शर्ट मुभि मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।